मोनफैयाखै नामाब्रा मा खालामबाय थादों थाब फै हिनजाव नायनो थांनांगौआ लामा देलायलांनो हागोनब्रा थाबल' फैलै नोङो दे होमबा फैबाय था दानि जुगावबो हिनजाव नायनांनायनि दिन जाबायलै भाइमोन मा खालामबावनो माथो रावबो सिख्लाजों सौग्रुलायफेराखैसैलै बेनिखायनो उफाय गैया बिमा बिफानि थिननायावनो नायनो थांनांसिगोनहाय महरालाय माथो आंनालाय गावनि आन्था थोजासे दंखायो बे लोखि जारा सिख्लाफोरा माथो फसायाब्रा मा गैया साननानै फसायाब्रा इसोरलाय जारला जागोनलै गोदाव सोराव दानि गोदान मुगायावबो हिनजाव नायनो थांनाय लोगोफ्रा खोनाबा आंखौ आयु मिनिसिगोनसोलै सन्दला मा जाबाय थाखो हिनजाव नायनो थांनांगौआ मा दाबो ओंखाराखै आंनालाय जानायालाय जाबायमोन सासेयासो दाबो मोनफैला माथो माबार खालाम सन्दला हिनजाव मोनसिगोनखाय आथिङा सोरगोआव दंना फातालाव दं फाताखौ मोनलायलायाखै नामाब्रा हिनजावाबा साफा जागोना जायालै दानि हिनजाव मोननायनि खोथा बुंदों महर मुस्रिखौनो नुवाखै हिनजावनि बेफोरखौ सिन्था लाबाय थायो नामा बिमाया साफा जाबानो फिसायाबो साफा जाखायो दौ थाबाय थानोसै ओमफ्राय आसोल एमाव राजा माथो गावासो बांसिन देलायदोब्रा हिनजाव गोदाना आंखौ गारनानै नोंखौसो फसायबालायलै आइ सुवाद नैबे एमाव राजाजोंखि हाबाय बयबो फसायोब्रा आंखौलाय बुरैफ्रा फसायलाय बिहामजोफ्रा फसायलाय सिख्लाफोरा फसायलाय उन्दै गथ'फोरालाय फसायखायो माथो नैबे एमाव राजाखौ बिदि होननानै दा आंनि जानो गोनां हिनजावखौ नोजोर होआबानो जाबायलै नों मानो गोखा राव बाहायना लायोब्रा गावनि खुगायानो गावनावनो नांबालाय मा जानांगौ जाखो थिगबो गैयाना नोंजों बेनिखायनो आरो हनै माथो सफैबाय खोमा माथो बैनो नङालाय न'आ औ नंगौथ' आरो न'आलाय बेनोमोन न'आवलाय रावबो गैया नामाब्रा मानो गैया जानांगौब्रा न' सिङाव दं खोमा आरोलै आं बेयाव गरायफोर बायदि गसंबाय थानो बायोलै थाब गाबज्रिरो आं ओरैनो फैफायाखैलै आङो ओंखाम ओंख्रि बेदरजों नाजों मोनजागोन होननानैसो फैफादों थै एमाव आं हौवा गोदान जागोनसो दा बेबायदि लासैजों गाबज्रिहरलाबायो नामा नों गाबज्रिब्रा हौवा गोदान जायाखैनो हौवा गोदान जानायनि सिमां नुबायानो माथो बेलाय गोजौआव मोफौ गाहायाव बाहागसो मानसियानो ओइ सोरलै नोंसोरो फैसा सान्दाखांनो फैलायबाय नामा हिनजावसो नायनो फैदों नोंसोर लाजिनाय गैया हिनजाव नायनो फैदों होनलायबावदो आंनि न'आव फैनायनो आंनि न'आवनो बेबायदि बुंदों नोंसोरखौ र' सैमा मासे दं सैमा फिसिनायजों अरजाहोननि नङा नोंसानि फिसाजो अखाफोरखौसो नायनो फैदों जोङो मा होनगोन नोंसोरो अखाफोरखौसो नायनो फैदों होनबावदों अख्राङाव थानाय अखाफोर बायदि मोनदों नामा आंनि फिसाजोखौ बेफोरबायदि गोसो जाबानो नायनो लुगैनाय अखाफोरखौनो नायनो फैदोंब्रा जों गावसानो लिंहरनानै गावसानो लाजि फोनाङो नामाब्रा दा थांगोनलै जोङो आदै आंनो सन्थ'लाया आच्छा नोंसोरसो मानसिफ्रा सान्दाखांनो फैलायबाय थायो नालाय बेनिखायनो बिदि बुंनायमोन आं फै सिङाव हाबफै नोंना हिनजाव जागोना अखाफोर नामलायनो खमबा अखाफोर बायदि दुलुर गुफुर गावदां नांथारबे सन्थ'ला आंनो होदोब्रा गोदाव सेराव बुंबाय थानाङाब्रा जिरायदो फिसाफोर आच्छा फिसाफोर लामायाव जेबो उसुबिदा मोनबोआखैथ' मोजाङैनो मोजां फैदोंथ' उसुबिदालाय मोनदों मोननायालाय लामा सामा हाखर गोजा हाखरावनो खेबबेसे सौग्रोगोथाय खेबबेसे माबा गारियानो टेक्सायबोगोथाय हिसाब गैया आच्छा बाखि जेबोथ' उसुबिदा मोनाखैसैबालाय उसुबिदायालाय गारि जंख्रनायानो लामा हाखरानोमोन आरो नोंसो मा होनो जाबायब्रा मा गोदाव सोरावलै एमाव सिदा सफैबाय आलासिफोरा बिसोरनो आलासिफोरा माथो साइजथारलै जिरख'लायनाय माथो लाजिबाय आं एथ' साइज दे होमबा फिसाफोर नोंसोर दसे जिरायथ'दे फिसाफोर बियो आंनि हिनजाव फिसाजो अखाफोरा न' सिङावनो दङ होमबाथ' आसोल बिमायानो एथ' साइजबा फिसाजोआ खमबा साइज जागोन खाफाल गेवबायलै नोंना आसोल होमबा नोंसोर जिरायथ'दे ओमफ्रायलाय माथो मावो खामानिफोरालाय आं गोदो टिकटक लाइकि स्टारमोन आरोना दालाय माथो मावो आंना इउटुब चेनेल दङ मा जायो बेजोंलाय आं
बे चेनेलाव नारें फिथाइ जानो सोलोंहोयो थाइगिर फिथाइ जानो सोलोंहोयो थाइबें फिथाइ बैग्रि फिथाइ माने जायखिजाया फिथाइखौनो जानो फोरोङो आरोना माब्रै जानांगौ माब्रै हानांगौ माब्रै नारें खमलाफोरनि बिगुरफोरखौ जिरनांगौ बेफोरखौ फोरोङो आरो बेनिफ्राय आंनि साबसक्राइबारफोराबो नायनानै सोलोङो आरोना बेनोसै आरो आंनि खामानिया वाह बिराद मोजां खामानिखौ मावो माथो नों फिसा लाजियो आं बांद्राय बाख्नायबा नै आंना फिसाजो अखाफोरा बेनो आसोल अखाफोर होननानै माथो हांगारासो नुजाफैबायलै ब्रा जा गोसोमखा फाग्लिया बरफनि बिबारसो जानो समायदों बरफआवसो नुगोन इखौ एमाव नोंनो नांगौ होनदोंमोन ना नों लादोब्रा हामो नामा बिबाजैफोरजों जरायनो आच्छा बिथाङानो अखाफोर आरोना बेनो आंनि फिसाजो अखाफोरा मावनाय दांनाय गाननाय जोमनाय जानाय लोंनाय गासिबावबो जेना महरावथ' नुखाबाय नोंथांमोना बेसेबां समायना औ नुखाबाय बेसेबां समायना सोरगोनि गोसोम परि ओमफ्राय आंथ' नोंखौ बहाबा नुनाय मोनथारदोंलै बहा नुनायमोनथाय आं नोंखौ बहा नुनायमोन अह गोसोआव फैबाय नोङो आंजों लाइकियाव दुएट खालामबाय थाग्राया नङामोन होनलाय एन्जेल अखा नाम लिरनाया नों आंजों लाइकियाव दुएट खालामोमोन टिकटकआव दुएट खालामोमोन ना लाइकियाव बेलेग नुथारो माथो नोंखौ मोगथाङाव बेलेग नुयो माथो मोगथाङाव बयबो साबसिन जाखायोखा भिडिअफोरावलाय एसे गाज्रिसिन नुखायो आरोना आं मोगथाङाव साबसिनखा दा लालाय साबसिन होनना लालाय माबो गावखौनो जेबो नङालै दाथ' नोंसो सानो सिनायलायखायो दुएटबो खालामलायोमोनबा लाइकियाव सानैबो ज' मोसालायोमोनबालाय आरो माथो नांबावगौ उनावबो माबा मोनसे एप्स गोदानफोर फैयोबाथाय थिगसे मोसालायबाय थादो दाथ' गोदानबो फैखाबाय बेफोराव सानैबो दुएट खालामलायबाय थादोफ्रा लादो मा गोसोम गुफुरना बासिबाथाय गासिबो हिनजावा समानसो गोसोमबाबो बेनो गुफुरबाबो बेनो लादोब्रा आं बिमाखौ साफा होननानै फिसाजोखौ साफा सानबाय आङो बिदिसो उल्था ओंखारबाय रिजाल्टआनो उल्थासो जाबाय बिमाखौनो लेथ्रा नुनाय मोनबा खारखागौमोन आं दहायनो नोंसोरथ' सिनायलायखायो होमबा मोजाङानो जाबाय होमबा हाबानि डेटखौ माला फिक्स खालामनो आं हाबा साबा मानो जाया बेलाय अखाफोरालाय मानो थगायदों नामखौबो मानो अखाफोर लानांगौ आरो लाइकि टिकटकआवबो मानो एकदमबारे गुफुर जानानै भिडिअ खालामबाय थानांगौ बियो आंजों सामफ्रामबो आंजों दुएट खालामनानै आंखौ जि मेसेज खालामहरबाय थायोमोन आदा दुएट खालाम डियार दुएट खालाम होननानै जि मेसेज खालामबाय थायोमोन आरो इन्स्टाग्रामावबो आंखौ फल' खालामबावदों बेनिफ्राय आं इन्स्टाग्रामावबो बेनि महरखौ नायबाथाय गुफुर मोजां आंनि क्राससोमोन बियो खिन्थु आं बुंनासो लानो हायाखैमोन हर सान आं बिनिनो सिमां नुयोमोन हर सान आं बिखौनो सानबाय थायोमोन आं सानसे समाव बिजों जुलि जानो मोननाय मोनब्ला होननानै आंनिथ' गोसोमखा मानसिफोरालाय गुफुर खालामनानै फेसबुकाव हेगारो इन्स्टाग्रामाव हेगारो आरो लाइक भिडिअ खालामो जेरै दं बिदि खालामनो हाया नामा जों सेंग्राफोरखौ मानो थखायो जों सेंग्राफोरा एकदमबारे गुफुरखौ माननानै मोजांथार होननानै फसायो ओमफ्राय मोगथाङाव बेलेग ओंखारसिगोन आरोना नोंल' हौवा नङाहाय लानोबा लाहोन लायाबा था आंनो नोंखौ नोंबायदि थगायसुलिखौ हाला दाउखे दाउबो जानो नागिरग्रा थोदो थांनोसै थाबाय थाला आं बेयाव एक सेकेन्डबो थानो हाला आं जाम्बा नोंनाथ' हिनजाव सासेबो गैया हिनजावबो गोसथो जानो रोङा बेखौ लादोब्रा नांगौबा थालिर बिफां गायगोन आं थेवबो थगायसुलि हिनजावफोरखौ नाङा आंनो माबार आंनोबो नाङा नोंसोरखौ ओरैनो जोंहानि ओंखाम ओंख्रिफोरखौ जानो फैदों नोंसोरो माबार जाहो आं नोंसोरखौ जोंहानि ओंखाम ओंख्रि साहाफोरखौ आंबो नोंसोरनाव ओंखाम ओंख्रि जानो होननानै फैयाखै मिथिबाय थगायसुलि आंबो जिरायबाय थानो गोसो गैला नोंसानि न'आव आरो नामखौबो लालायबावदो अखाफोर गोसोम बनदिदिनो थांनोसै एमाव थां गोसोमबाबो जोंफोरबायदि गोसोमखौबो मेरला लाग्रा मानसि दङ नोंसोरसो आंखौ बासिना थादो थां हिनजाव मोननो रोंनाय नङाबो थां आंखौ बासिनाया